गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि रादाबाव दङ BTR आरो BKWS नि गेजेराव गोनांथार सावराय जथुम। BTR आरो BKWS नि गेजेराव दिनै तेजपुरनि जिल्ला बेंगिरिनि कनफारेन्स हलाव सावराय जथुमा जानानै थाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनैनि सावरायनायाव जर'खायै बिश्वनाथ सारियाली, सनितपुर आरो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बर'फोरनि सोलोंथायारि आरो हा-हुनि जेंनानि सायावबो जरायखायै सावरायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे मोनथाम मख'नाय थावनाया दासिमबो BTR आरो BKWS आवबो हाबथ'वाखै होनना BTR नि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फेसबुकनि गेजेरजों बुंथिदों। राष्ट्रीय सेवक संघ जन कल्याण समितिनिफ्राय बाथौ दोहोरोमा साबसिन माननि बान्था श्री गुरुजी बान्थाखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नाजावनो थांनाय गणेश दैमारिया दिनै गुवाहाटी फारसे सौफैबाय। बान्थाखौ आजावना फैनाय समाव गुवाहाटी लकप्रिय गपिनाथ बरदलै उरां गाथोनाव गणेश दैमारिखौ दुलाराय बाथौ गौथुमनि मावथि दैदेनगिरिफ्रा बर'नि खाम, सेरजा, सिफुं दामना बर' हारिनि नेरसोनजों दोलै नोगोरै बरायदों। मख'नो गोनांदि बाथौ दोहोरोमा बर' माहारिनि आसारखान्थि, हारिमु गासै बिथिङावनो सोद्रोम माहारिनि सिनायथि होनायनि थाखाय बे मानगोनां बान्थाखौ मोननो हादों होनना फोरमायदों। BTR गोरोबथानि 5.3 दफा बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरनो हानि मोनथाय होनायखौ थाबैनो मावफुंजोबनांगौनि दाबि खालामदों दिपेन बर'आ। BTR गोरोबथानि 5.2 दफा बायदियै आसाम सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि बानजायनायाव दिनै एबसु, BTC सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव एडभाइजारि कमिटिनि सावरायनाया सनितपुर जिल्ला DC मावखुलिनि कनफारेन्स हलाव सानजौफुनि 10 रिंगानिफ्राय जायो। हारिनि जेंना जेंसिखौ लाना बे सावरायनाय मेलाव बाहागो लादोंमोन प्रमद बर', दिपेन बर', उरखावगोरा ब्रह्म, गबिन्द बसुमतारी, मुकेश साहु, प्रशान्त बर', रनजित बसुमतारी, मिहिनेश्वर बसुमतारी, रमिय' नार्जारी बिथांमोना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सोलोंथायारि जांख्रिथाय लाबोनो एबसुनि साइकेल रेलि हाबाफारिया नैथि सानाव आगान होबाय। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि एबसुनि मावखुलिनिफ्राय दिनै नैथि साननि साइकेल सालायनाय हाबाफारिया जागायो। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारियाव बिथां दिपेन बर'आबो साइकेल सालायना बाहागो लागिरि फरायसा मावथि बिथांमोनखौ गोसोआव थुलुंगाखां होफायो। उदालगुरि जिल्लानि एबसुनि गाहाय नेतारि निजोमसा बर'आ साइकेल सालायना हाबाफारिखौ दैदेनदों। ढेकियाजुलि टाउन खोन्दो कंग्रेस समितिनि ढेकियाजुलि पौरसभा बिसायख'थि कंग्रेस कमिटिनि मासिगिरि बिनेन्द्र नाथनि खौरांगिरि मेल। ढेकियाजुलियाव कंग्रेस दोलोआ BJPनि गोबां बिथांखियाव जाख्ल'नाय महर मोननायनि जाहोनाव देरहागोना रोखा होनना बिनेन्द्र नाथ बिथाङा खौरां बिजोङाव बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। प्रमद बर' दैदेननाय BTC सरकारा MGNरेगा बिथांखिजों रायजो राजाफोरनो मोनथाम गोनांथार खामानि मावनो थांखि लादों बुंदों बड'दे मोसाहारिया। सोलायथायनि स्ल'गानजों BTCनि खुंथाय गोहोआव फैनाय प्रमद बर'नि दैदेननाय BTC सरकारा रायजो राजाफोरनो MGNरेगा बिथांखिजों मोनथाम गोनांथार आयदानि सायाव खामानि मावनो थांखि लादों होनना रोखा बुंथियो 10 नं देबरगाव TCLCनि मासिगिरि बड'देब मोसाहारिया। बड'देब मोसाहारिया फोरमायथिनाय बायदिब्ला BTC सरकारा मिरु सोरखारनि बिथांखि MGNरेगा आसनिजों रायजो राजाफोरनि सानफ्रोमबोनि गोनांथार जेरै आबाद फोथार, दैनि नाला, ना फिग्रा फुख्रि, अंगनाबादि मिरु, लामा, बान्दो, दंग' आरो फरायसालिफोरखौ जौगाखां खालामनायाव गोबांथार आसनि हमनाय जायो होनना बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।